बोरैबा दाउनि जय नोंथांनि हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैयो बैसागुनि जोंनि गामिनि रायजोफोरा ओंखारदों आरो मोसानो ओमफ्राय बेयावनो थांगासिनो जोंबो दहायनो ओंखारदों आरो ओमफ्राय नै दा सानजौफु जालायबाय गामियाबो मागिनाया गेजेरानो नांबाय खोमा ओमफ्राय जोङो दासो थांनो सोलाबहांदो आरो जोंहानि बोराइजो फिसाजोजो दहायनो थांखांबायमोन ओमफ्राय जोङो दा थांसे नै सासे बिजावजालि दं साथा हमलायदों माखौबा गरमथारना देन्जार गरमखा सान्दुंआबो जि गोसाखा दिनै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ आं माने एबारसो फार्स्ट टाइम जों गामिनि रायजोफोरजों ओंखारफायांदो आरो एबारसो फार्स्ट टाइम मोसाफागोन आङो माने सिगाङाव मोसादोंमोन आरो थेवबाबो बेफोरबायदि बारा गोबाव ओंखारनो मोनाखै आं ओरैनो एसेल' ओंखारनाय जादों ओमफ्राय एबार ओंखारलायनोसै नै केमेरायाव नाय जाबायहाय बाप माखौबा फै सानैजों मोसानि बोराय दे फै लामायाव नङा फै लामाखौ मोसानांगौ आरामयाव मोसानांगौ खारबो आबै दसे थानानै मोसागोन जोङो मोसानायखौ नायनानै लाग्रोन र' मोसाबाय दं नै मोसायांदो रोङा नालाय नायना लाग्रोदो र' माबायदि मोसायो मोसानांगौ
मोसायै फैबायनो एबार जाहानियाव हाबदो आं मोसाबाय Jai Berbatauni, Jai Berbatauni, Jai Berbatauni. Coi này không đi. Ôi thà. Đây. Nama pada nana mereka. Mana lagi? Amal orang mana sih? Ada yang mau beli? Ayo. Nanti dia hari ini tu sih zaman tu siapa? Langsung apa? Tay mà con. गासिबो मोसाखांजोब्बाय आरो गामिखौ मोसाखांजोब्बाय ओमफ्राय नै दा लास्ट न'खराव हाबनानै नैबे फोथाराव जमा जादों आरो एसे माबा माबि रायलायनो बेयावनो दोनसै जबाय नै फोथाराव गाबोनबो ओंखारबावगोन जोङो गाबोनबो बेयो दिनैनिया रायजोनि ओमफ्राय गाबोननिया जों हानजो गोजा सिख्लाफोरसो ओंखारबावो नै जों गामिनि रायजोफोरा दिनै मोसानो ओंखारनाय मोसा पुराता माबोरै लोगो मोनखा बरिया होनदो मानोसो गाज्रि जागोन फट'आ बेखौ बरिया होनदो आंनि खाथियावसो जफैबाय हेमामालिनि बेसेन होदो आखाया मा जानाय आखाया मा जानाय आखाया गाज्रि जादो दे मोसायाखै गावा दिनैयो आंनि समाजनि सोद्रोमा नोंथांमोननि सेराव आंनि जांग्लायै निमाहा बिबाय
फोरबो फालिनायाव जायफोर जोंनि गामि समाजनिफ्राय दिनैहाय सोरनिबा न'खरनिफ्राय सासे सोरनिबा न'खरनिफ्राय सानै साथाम साब्रैहालागै नुजाफैनानै जायफोरो बाहागो लानानै जोंनि दिनैनि बैसागु फोरबो फालिनायखौ 2 थारिखआव फालिनायखौ थांखि लानाय बायदियै फालिनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय गासै गामि समाजनि न'खर सोद्रोमाफोरनिसिम आं आफादगिरि जानानै आं नोंथांमोन गासैनिबो सेराव साबायखर बावनाय आं हरग्रोनाय जाबाय आरोखि दा बिसोरनो जानानै बुंनो सम जों गासै गामियाव 59 यानि 59 न'खर खांनानै दिनै गासै फैनाय जोंना जादों 14,160 थाखा 1416 नै आङो थांफिननोसै नै लोगोफोर ओरैनो मिथिङा बेयाव जाबाय दं आरो जोबथ'वाखै होनब्लाबो आङो थांनोसै माने जोंहा फिसाजोआ बेलेगनावसो दंमोन आरो बेखौ न'आव थांनो होनबायमोननो ओंखायनो आङो थांफिननोसै नै मोनाथारबायबो दा मबाइलावसो एसे स्रां नुदों आरो ओमफ्राय मोनाथारबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनफिनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय नै जोंहा फिसाजोआ मालायनाव थानानै दासो फैदो नै बिफाया लायना फैदो दासो मोनाथारबाय नै न'आव थांफिनसै थ' मोसानायावनो गैयामोन बिफासो मोसानो थांफानाया लोगोजोंसो हाबना थाहैदो गेलेनानै फै पापाया दसेनो फैफिनगोन फै बिफाखौ गारनो हाथारा जादों गथ'आ थ' लोमजाबायबो दंमोन न'आव थांसै ना एसे मोजां मोसानांगौ आर'नाइ गांनै लालायनानै फै गाबोन मोसागोन जोंना ना